खुलुमबाय दिनै 14 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासुलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि रासुल खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि जेरैबो रंजा बाजा खालामनानै समखौ हगारनो हागोन, मोजां सम। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि मोजां हाबा मावनानै थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन, मोजां सान। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान, रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। सिंह राशि माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कन्या राशि जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां, गोजोन मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि जेखि बादाया देरहासार जानो हागोन, बादायगिरिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि जेखि मावा मुलाम्फा आरजिनाया बांलांगोन, गोजोननायखौ मोननो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। धनु राशि देहा सावस्रिया मोजाङै थानाय नङा, देहाखौ सांग्राङै लाखि। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मकर राशि जेरैबो रंजानायखौ मोननो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि गोसो सिङाव माखौबा गाज्रि मोनखांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि नखर संसार जानायाव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथा। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।